खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेल बड' भिडिअ बरायग्रोबाय आसामनि प्रिजन डिपार्टमेन्टनि जेल वार्डारनि मासिनि साख्रि फैदों बे भिडिअनि गेजेरजों आं बेनिनो फुल डिटेल्स होजोबगोन भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय बेखौ एप्लाइ खालामनोब्ला अनलि मेट्रिक पासल' जायोब्लानो जागोन बेयो आंनि अफिशियेल वेबसाइट bodoinfo.com बेखौ नोंथांमोना गुगोलाव नङाब्ला गुबुन जायखिजाया ब्राउजिं एपफोराव सार्च खालामब्लाबो मोनगोन ब्राउजिं एप माने अपेरा मिनि बा क्रोम ब्राउजार बा यूसी ब्राउजार बेफोरबायदियाव बेहायनो गाहायथाराव थाङोब्ला गाहायथिं थाङोब्ला रिक्रुटमेन्ट फर 253 पोस्ट अफ जेल वार्डार इन प्रिजन डिपार्टमेन्ट बेखौ मोनगोन नोंथांमोना बे क्लिक खालामना होब्लानो जाबाय बे थुना होब्लानो गासिबो डिटेल्सफोरखौ मोनजोबगोन आं बेखौ बर'फोरनि थाखाय मोजां जानाय हिसाबै गासैखौबो बर'आवनो लिरजोबनो हादों जाहाथे माने इजिथार जायो बुजिनायाव आसामनि प्रिजन डिपार्टमेन्टनि साख्रि बेयो जेल वार्डार होदों बेखौ नामखौ बेनि अनलाइन एप्लाइआ दायो सोलिगासिनो दङ बे बोसोरनि फेब्रुवारि दाननि 11 खालारसिम एप्लाइआ थागोन माने 11 फेब्रुवारिनि गेजेराव नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन लास्ट डेटआ 11 फेब्रुवारि टटेल भेकेन्सिस दङ 253 गासै 253 बेनिनो 217खौ हौवासाफोरनि थाखाय रिजार्भ खालामदों आरो 36खौ आइजोफोरनि बा हिन्जावसाफोरनि थाखाय बेनि गेजेरावबो जिथु 253 भेकेन्सिस दङ बेनि गेजेरावबो आनरिजार्भआव 150आ हौवाफोरनि थाखाय आरो 24आ हिन्जावफोरनि थाखाय बेबायदिनो एसटि प्लेनफोरनि थाखाय हौवाफोरनि थाखाय माने रिजार्भ खालामनानै दोनदों गासै 10टा मासि आरो हिन्जावसाफोरनि थाखाय गासै 2 मासि बैसोआ 18निफ्राय 40 बोसोरनि जानो नांगोन होनना बुंदों नाथाय जोंनि एसटिफोरा जिहेतु 5 बोसोर एक्सट्रा मोनो बे हिसाबै जोंनि बर'फोरा 18निफ्राय 45 बोसोर बैसोनि गेजेरनि जायोब्लानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो जिथु इडुकेसन क्वालिफिकेसन एबा सोलोंथायारि रोंगौथि बेखौ अनलि मेट्रिक पासब्लानो जागोन माने मेट्रिक पासब्लानो बेखौ इजिलि एप्लाइ खालामनो हागोन मेट्रिकआव मार्क्स जेबो खोथा गैया सेलारिखौ बिथांमोना 14,000निफ्राय 60,500नि गेजेराव मोनगोन होनना बुंदों लोगोसे ग्रेड पे 5,200 बेहाय फिजिकेल टेस्ट जागोन फिजिकेल टेस्टआ मोननै टाइपनि जाखायो मोनसेया जाबाय फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट आरो मोनसेया जाबाय फिजिकेल एफिशिएन्सि टेस्ट फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टआव हाइट आरो चेस्टखौ सुयो बर'फोरनि थाखाय हौवाफोरनिया एसटिनिया 160 सेन्टिमिटार 160 सेन्टिमिटार हाइटआ जौथाया जायोब्लानो जागोन आरो हिन्जावसाफोरनिया 142 सेन्टिमिटारब्लानो जागोन बेबायदिनो चेस्टआ हौवाफोरनि थाखायल' हौवाफोरनिया 81 सेन्टिमिटार जायोब्लानो बेखौ इजिलि एप्लाइ खालामनो हागोन बेनि उनाव फैबाय फिजिकेल एफिशिएन्सि टेस्ट फिजिकेल एफिशिएन्सि टेस्टआ खारनाय आरो बारनाय थायो बेवहाय टटेल माने गासै 40 मार्क्सनि जागोन बेनो खारनायाव 20 मार्क्सनि आरो बारनायाव 20 मार्क्सनि हौवाफोरनिया 1600 एबा 1600 मिटार खारनो नांगोन बांसिन समा जाबाय 7 मिनिट 30 सेकेन्ड माने 7 मिनिट 30 सेकेन्डसनि गेजेरावनो हौवाफोरनिया 1600 मिटारखौ खारनो नांगोन नाथाय जिथु पुलिसफोरनि खारनायफोरा जाबायदि जायो जेरै नोंथाङा जेसेबांनो फास्ट खारखांगोन एसेबांनो नाम्बारखौ बारा मोनोना बेयावबो बे एखेयानो जागोन जुदि 5 मिनिटनि गेजेराव खारखाङो अब्ला 20 मार्क्स मोनगोन बेबायदिनो टाइमा जेसेबांनो बारा लागोन नोंथांनि जिथु मार्क्स एबा नम्बर बे नम्बर मोननायाबो खम जालांगोन बेखायनो एसे फास्ट खारनो नाजायोब्लानो जाबाय बे हौवाफोरनिया 1600 मिटार बेबायदिनो हिन्जावसाफोरनिया 800 मिटार खारनो नांगोन 800 मिटारखौ खारनो थाखाय खारखांनो थाखाय 4 मिनिट टाइम होदों बिथांमोननो नाथाय बेयावबो एखेयानोखा नोंथांमोनाथ' मिथिखायोनो जेसेबांनो फास्ट खारखांगोन एसेबांनो मार्क्सखौ बारा मोनखागोन 2 मिनिट 40 सेकेन्डनि गेजेराव जुदि खारखाङो अब्ला हिन्जावसाफोरनिया 20 मार्क्स मोनगोन बेनि उनाव फैबाय बारनाया हौवासाफोरनिया 16 फुट 4.85 इन्चि जुदि बारोब्ला 20 नम्बर मोनगोन बेबायदिनो खम जुदि बारलांबाय थायोब्ला नोंथांनि जिथु मार्क्स बेबो खम जालांगोन हिन्जावसाफोरनिया बेबायदिनो 13 फुट एबा 13 फुट जुदि बारो अब्ला 20 मार्क्स मोनगोन बेबायदिनो खम जुदि फुट बारलांबाय थायोब्ला एसेबांनो नाम्बारखौ खम मोनगोन बेखायनो एसे माने बारनाय आरो खारनाय बेखौ जेसेबां हायो माने बारनायाव एसे गोलाव बार बेबायदिनो खारनायाव एसे खम टाइम लायोब्लानो जाबाय खारनायफोराव बेफोर गासैबो पास जायोब्ला आनजादनि जुदि लिरनाय आनजाद बेनि थाखाय लिंहरगोन लिरनाय आनजादा 50 मार्क्सनि जागोन होनना बुंदों 50 नम्बरनि नाथाय कुइसना 100टा थागोन होनना बुंदों नोंथांमोना बेखौ बर'जोंनो लिरनो हागोन जेबो प्रब्लेम गैया एग्जामा जाखांनायनि उनाव भाइभा एबा अरेल जागोन होनना बुंदों भाइभाया 5 नम्बरनि जागोन आगोलनि जिथु प्रसेस आसाम पुलिसनि प्रसेस बा जिथु एक्साइज डिपार्टमेन्टनि प्रसेस बेफोर एखेयानोखा गासैबो एप्लाइआ दायो अनलाइन सोलिगासिनो दं नोंथांमोना एप्लाइ खालामना लायोब्लानो जाबाय slprb.assam.in बे वेबसाइटआव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन एप्लाइ खालामनाय समाव बिथांमोना जेबो रोखोमनि एप्लिकेसन फिस लाया
नोंथांमोना जुदि अफिशियेल नटिफिकेशनखौ डाउनलड खालामनो गोसो बे आंनि जिथु अफिशियेल वेबसाइट bodoinfo.com बेयाव थांनानैबो डाउनलड खालामनो हागोन आरो गोसोब्ला slprb.assam.in बेयाव थांनानैबो डाउनलड खालामनो हागोन बेहाय आं गाहायाव अफिशियेल नटिफिकेशन डाउनलड खालामनो थाखाय डाइरेक्ट लिंकखौ होखादों बेयाव थु होनाय स' बेयाव थुना होयोब्लानो अट'मेटिक डाउनलड जाखागोन नोंथांमोना खनसे नायना लायोब्लानो जाबाय स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामदो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामना होयोब्लानो जाबाय थेंक इउ फर वाचिं